हेल' खुलुमबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैहाय जि गोबाव जाबायमोन आरो आं बाजाराव थाङैया दख'ना बानायनो थाखाय जि लायनो थांनो नागिरदों आरो गोबां आंनि बे माखासे भिउवार्सफोरा बिनानावफोर फंबायफोर आरो मा होनोमोनलाय दख'ना बानायनायखौ देखाय होनबाय थायोमोन नालाय दख'ना सुनाय। ओमफ्राय आं दा लायनो ओंखारदों आरो बिराद गोबावसो लायैया। ओमफ्राय मा जि मोनो नायनोसै आरो ओमफ्राय आंजों नायलांफाबाय थादो। जायगायाबो बिराद मोजां नालाय आं एसे देखायलांफाबाय थागोन आरो जायगाखौ जों थांनायखौ। बाजारा बारा गोजान नङा, थाबाय थांनो नागिरदों दा जों थाबायनानै सहैगोन आरो मा एसे जायगाफोरखौ नायदो जों ग्रिनखौ आरो जि मोसौ दंलाबायोहाय नै नालाय मोसौआ माबासो आरो बिगुमाबो गैया हगारलाबायनाय। आं आगोलाव देखायखांखाबाय आरो देखायबावनोसै आरो जोंथ' बेहाय माने पारमानेन्ट थानाय नङा नालाय। ओमफ्राय आङो बेबायदिनो एसे भिडिअ खालाम माने इउटुबाव होबाय थानोसै आरो देनांहाय माने आंनो नायबाय थाफिननो हानायनि माने जायगाया बिराद नायथावथाव नालाय रावबो नायाबाबो आंनो देनांहाय नायबाय थाफिनसै गोसोखांबा बिदि साननानै आङो एसे भिडिअ खालामनानै होबाय थायो आरो जायगाखौ। आरो न'फ्राबो बेबायदि न'खौथ' दानि जुगाव नुखालानो बिदि दंफांनि न'खौ। बेवहायसो दं आरो आयुसिनि माबा रिफाइनारि जिखुनु जायगायावनो थां रिफाइनारियावथ' बेबायदि दंफांनि न' मोनखाथारनाय नङा आरो नैबे दा दिगबैयावल' दं बेबायदि दंफांनि न'आ। ओंखायनो आङो बेखौ भिडिअ खालाम सोनानै दोननो सानदों आरो माने मोजां मोनो आं नायनो। मालायफोरनि मोजां मोनैखौ आं मिथिला, आंनो मोजां मोनो आरो आंनो नायनोसै देनांहाय। सोरबाफोर मोजां मोनोबा नायलांबाय थादो दे, मोजां मोनाबा अरजाया दा नायसै जेबो नङा। ओमफ्राय बेहाय माबा मा होनो रिक्सा गैया, टेम्प'बो गैया, थाबायनानै थांनांगौ नङाबा गारि सालायनानै थांनांगौ। बेहाय जाय हिनजावफोरा गारि सालायनो रोङा बेनि थाखाय बिराद दिगदारि जायो आरो गोजानाव थांनांगौबा। माने एसे गोजौ गाहाय नालाय हाजो, बिनि थाखायनो बेहाय रिक्सा मोना। फैसा सारलाया आरो टेम्प'बो गैया, थाबायनांगौ गोजानबा। ओमफ्राय गोजानाव थांनोबा गारि सालायनांगौ आरो। ओमफ्राय नै मा होनो बांग्ल' खाथियाव कवाटार खाथियाव आरो बेहाय बांग्ल' होनबा बुजियाबो जानो हागौ, कवाटार होनबासो बुजिगोन ना। कवाटार खाथियावहाय बिराद माबा दङ, मा होनो हाग्राया नै बेजोंहाय मैदेर थांलाय फैलाय खालामग्रा नैबे बेजोंबो दं। माखासे लामा बायदि दं आरोना बिसोरो जेरैबो फैलाबायो, खिन्थु बेफोरबायदिजों लिंहरबा रासिन फैयो। नैबे मोनसे बांग्ल' जाबाय खाथियावनो हाबलाबायो। नै फेन्सिंखौ एसे गालेम खालामनानै हाबो बिसोरो। एकदम नै मा होनो नैबे बांग्ल' जाबायथ' बिनि मोखाङाव ओमफ्राय नायदो बेसेबां हाग्रा दङ। ओमफ्राय बै नुहुरनाय मोनसे जाबावबाय आरो बांग्ल'आ बिदिनो आरो बिलाइथिनिफ्राय एसे गाहाय जालांबायना नै दाना नुदोंना रायजोफ्रा, बिनिफ्राय एसे गाहाय जालांलायबाय आरो ओमफ्राय एसे गाहाय थांबावनानै बे एसे बाजार बायदि फिसा मोनगोन, बांद्राय गिदिर नङा। बेहायनो मोनो आरो आं जेराव जि बायो बे दखाना बेहायनो दङ। माने दिगबै टाउनथार नङा आरो बे नै साइडआव एसे बाजार फिसा दं, बेहायनो जि दखानखौबो मोनो नालाय आं बेहायनो बायो आरो। मानसिफ्रा माने मेख्ला बानायो नालाय बेहाय, ओंखायनो जियाबो सफैयो। बैथिं मोनसे लामा थांलायबाय हनै दाउखौ देखायनो, हांसोसो दाउ नङा। ओमफ्राय नैबेजों गाहाय जालांगासिनो दं नै। आं मालाबा बे लामायाव आन्दायफैबाय थायोमोन नै, ओइथिं ओरै थांनांगौआ बैथिं थांफ्रांबाय थायो आङो मालाबा बेरायनोसै। ओमफ्राय प्लेन जाफैलायबाय आरो नैबे हाजो नंला, नैबे बाजारा हाजो नंला दा। जि गोबाव जाखाबायमोन आङो फैया, जिखौनो लांफैयाखै आङो, ओंखायनो सुनो मोनाखै आङो दख'नाफोरखौबो। दिनैहाय नायनोसै आङो जियाबो सफैगोन ना सफैया गोदान।
नैबे बाजार फिसा जायो नै मैगं माबा माबि बेखौ बायनो हायो आरो बाहायबो एसे मोनो बांद्राय ओंखारा एफा एनै मोनो आरो नायनो मा मा दंथाय हाँ 10 টাকা এটা ফুলটো পুরানা হল না নতুন নাই নতুন নাই নতুন এটা পুৰণা নতুন মানে পাতি না দাগি দাগি হৈ গ'ল যে গাড়ীত আনন্দ দুখ পালে ভাল চাই দিব নেকি গাড়ীত আনন্দ দুখ পালে হা গাড়ীত আনন্দ দুখ পালে গাড়ীত আনা এই ঠিক দুটা দিবা না এইটো আৰু এই কলাটো কলাটো আৰু বগাটো মিক্স কৰি দিবা কেইটা লাগে দুটা এইটো দুটা তাৰপিছত ফুলটো এইটো কি বেলেগ নেকি এইটো দিয়া ফুলটো দুটা দিয়া এইটো ওৱাল অৱস্থা কাৰণে কেঁচা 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 চব পকাৰো খাবলৈ বেয়া গোন্ধায় আধা পকা হ'লে ভাল কি দেখাই আছা কোনটো 20 টকা এইটো ওৱাল ওৱাল ভিতৰত থকা কলৰ হা এইটো ওৱাল ওৱাল কি কৈছে বুজি পোৱা নাই মানে এইটো যে অঁ এইটো বস্ত ওৱাল অঁ জানো শিকাই দি আছা মোক এইটো খাওঁতো আমি रोङा साननानै आंखौ सायनानै देखायदों आरो बादामखौ लांसै बादामखौ जानो लुबैहाय नुनानै जानो लुबैहाय এইটো কিমান হয় অঁ এইটো 50 টকা 50 टका এটা দিয়াচোन मोनफैबाय दखाना एखे फिसासो नुयो नै बेवहायनो जि गिदिरखा ओमफ्राय सिङाव दखाना सायावलाय फिसा नुयो नै जि दखाना आं बायग्राया नेट चाहिए था नेट चाहिए कलर कौन सा नेट लेना कलर ना होने वैसे सफेद रंग का है क्या व्हाइट कलर का है ना हेलो प्रिया सुनो ना वो सलवार का कितना लोगी जों थाग्रायाव सफैफिनबाय नै हा मोनजोब्बाय आं सफैबायबो ओमफ्राय अखा हाबाय दाना नै अखा सिजाथारसैमोन माखासे लाबोबाय ओमफ्राय नैबे मैगंखौ लाबोफाबाय खाथियाव मोननायखाय